করে diri jago yang doksa orang ngajana asyik putlai korang bini kakak nikena diri jago yang doksa orang ngajana asyik putlai korang bini kakak nikena oh bubagra jadi hai cunggai dong jadi nipin syawai hayung genang hayung genang Kadui ta tong bai di makhang shomui ta phu nok di Kadui ta tong bai di makhang shomui ta phu nok di Nini ani jatani bagai bahayo dapani jati mucungai kelanganayo Nini ani jatani bagai bahayo dapani jati mucungai kelanganayo oh hai bai di joto जों 47 आन्डार नि जों पाइजाक no जों बुगाग्राबो जों साजाक जों जे पाइमानि जों तो सरकारखौ जों खायमा जदों सायमानखा खायफानो जों जे पाइमानि कन्स्टिट्युएन्सिवो आरो न जों बुगाग्रा दागि बुंबाय जों आरो बिजे मिसल खाय दंगो तिनि 47 आन्डार नि जों चिमुकसाक पारा चिमुकसाक बिसि नि आन्दारो जों दिनै बिसि वाइस जों दिनै बिसिनि बिसिंगो हहम ददम खायै जों दिनै बिसिनि पार जत हानजा खायै जों दिनै बिसिखौ खाय दंगो नर बुसुखौ बुथुमना खेला दिनै जों 500 हयते 700 बर कुटुमाइजाक दिनै पारानि दिनै गावसाबानि दिनै गावसाबा चिमुकसाक गावसाबानिबो जों पाइजाक अलरेडि जों सायमानो बनि बागै जों दिनै चिमुकसाक गावसाबानि 100% नि बिसिंखौ जों 100 जननि बिसिंखौ जों 90% जों पाइजाक आबो जों सायमानो बिसांनि बिसि इलेक्सनावबो जोंनो पाइनाय हिनै जों दाबो खाथलायजाक ताइ जों तथलायजाक नर बोजागान सिम बुसुजरा फाइ दिने रेली खाइ जों दिनै चिमुकसाक बिसिनि गावसाबानि आन्दारो देनान्जय पारातु चिमुकसाक बाजार सफायजाक निनि सिनिमुंगे आंनि सिनिमुंखे आं YTF नि आम्बासाडर 47 आम्बासाडर YTF नि ब्लक भाइस प्रेसिडेन्ट बर' एमने बुथुमलाय माने सात्र आस्थ सरक बुंनाय खाखायाव ओमफ्राय दिनै जों देलाजय पारा हयके yang चिमुकसाक बिसि देलाजय पर्यन्त जों रद्द ओमफ्राय अरनि देलाजयनि सिमि जों चिमुकसाक पर्यन्त जों मास गेलारि लांफिनबो थांखायो ओमफ्राय जों दिनै असुखाय खा दंथ'खा जे दिनै बिसिबो दिनै 47 बिसिबो बेखौ जों गिदिं थाथ'लाय बुंजाक সেই কারণে जों दिनै रं थुंलायै मोसालायै जों दिनबो दंखायै चिमुकसाक बाजाराव जों दाबो बुथांजाक अब नर कयता बिसि मिलुय खाले माने जों একটা बिसि मिलुयसे ता बिसिनि बुमुंगे चिमुकसाक बिसि ताबो अम पार पाइखान जागने दिनै को अरन पाइथाक अम ओ थाइंगे पाइमा जागांगे पाइमा जागांगे काय एक निनि चिमुकसाक गरमचन्द्र पारा अनि खानि गोथामुं गायखांगौ जे दिनै बुगाग्रानि मुंगै जे हामिया सानाय बबो आनि ताखुकनो बरक जाते द्वितीय बार आबाहाय रक्ता साथुं जुंबाय जतन फायाखने थानसानि मारिबो फिन पाइथुं अ सुना आनि क कसारमुं